इसोरनो फ्राय नांगौ नै लायाबा था लाबो आं लाबोगोन आरो आं थाब फैखाया बुंदों नों आरो फारसेयाव फैनाय बिदि दानो मानो खेबदों जुमाय लोंलायबालाय बोरै जानो सानदोंसो आयौ खायसेयाव दिनैबो बयथ' गरम मैयाबो मार गरम सान्दुं हुवाया दाख्लै आंनि फेन फिसाखौ मा जानाय हराव एरख'जोबदो दिनै फाहामना होफैयाबा गारथारालां बोनायनो अबेखि थांदों नै फेना एरख'नानै दोननाया फाहामना होफै आंनो ओंखाम संनायाव आंहा दसे थानो मोजां जायो मानि थाखाय एरख'दोंमोन देरै खोथानाय आंनो इनि माबाखौ नांगौ आंनो हराव लाइन गैयामोन ना हराव लाइन गैयिनि आं आरो थारमाने सानदों आरो सुइसा एसे दग जाबाय थानायखाय सुइसा दग जादों कारेन्टआव सोबानो जाखायो बेखौनो मानो एरख'नांगौ नोंलाय मा मावनो गोरों मा रागा जोंखादोंमोन आंखो हराव एकदम गरमजों मा खालामगोन मा मागोन मोनथारबाय लाइनबो गैया मोनबो गैया हरावनो खुलिबाय दे लां बेफोरखौ खोनासंलाङो आंनो मोजां दिनै फाहामना होफैथारनांगोन लां इमान आराम जानाय बुस्थुखौ नों खालामना नाङा फेन गोदोरा दोखैसो दा फेन गोदोरखौ लांनो बे खालामा दे थां माबारै खायसे खालामबाय थाना बाजाराव थां लां दिनाव दा लाना थां नोंनिसो भुल खामानि बेफोरो आं बेफोरबायदि खायसे खालामबाय थाङा इयाव रागासो थिथि जाखांजोबो जोदला जोंखालुहां आं लां दा दुगैनांगोन ना न'था जाबाय दे गरमथार दसथा एगार'था ओंखाम सङो आं नांथारगौ दिनै मैयानिफ्राय थैहां नै सान्दुंआ दसे गरम बोरै दुंबोखोनाय 9ता बाजियावनो जि जोम सुखांजोब्बाय दे थांबाय फै हालां दुगैसै माबा नाथारालां मानसिखौनो फैसा आं होना दोनखानायखाय होना दोनखानायखाय दिनै जुदि फाना लामानि हाखराव ज्राव दोनहरगोन आं नायबाय था फाननो फाहामाबा होनदो फाहामलाबा लामानि हाखराव गारा दङ आं मानसिफोरा नुलांनाय बायदि बारा देखायथारो लाइटजोंबाबो फैसा जाया थां माबा थांबाय दुगैग्रोनि होनदो मानसि खेंखेंले उथिना दासो दसे जदो बाल बिदिनो गारबो आंनो दाना आंनिया रागा जोंबाथाय दुगैना थांगोन दान दसं थांफाय गारियाबो सिनखाबोखा गरमफ्राव जामाव जुमावनो नैनो निजिनो जुदि दारि खानाय लायोबा फिसाफोरखौ मा बुजायगोन नों सिननो सोलाबाखै आरो खावन मायाव जेनेबा लानो नागिरो खथ' मानसिया सिनगासिनो खावन मायाव दारि खानाय सिननो नों खावन दारि सिनबाबो सिनाबाबो नोङो एखमबा माबा खालामखाया मा खालामखाया फुजिखाया दे फुजिया खावन मायाव दारि खानाय सिननो मोना दे थांफाय आं आरो गाखोबाय थाङा दे फेना माबारलां खनसे होनबावनांगौबा हिनजाबसो नै लोगोफोर फेनखौ फाहामना होफैनांगोनो बखिबाय थादो इखौनो चार्जिं फेन मोन आरो सुइचखौनो रागा जोंनानै माबा खुलिनायाव सुइचआनो जाला जालांबाय ओइखौ बोरै लांनांगौ आं दा थाबायना थांनांगौ आरो हा बाइकदो लांसै नङाबा थाबायना लां ससेल' लामा जोंनि स' खाथियावनो दखानानो मा ओंखारबानो मोननायखौनो बोरै लांनांगौ थाबायनांगौ मना गोदोराव सोना सोआलै मना गोदोराव आखायाव लाङो एख' नङा ओइ ट्राम गोदोरखौ लायनांगौ मना गोदोराव हरा मानो आङो थाबायना थांनाय नामा गरमाव मना गोदोरा एसेबां गोलाव दे ससे हाबबानो जागोन थां लाबो आखायाव थिखांना लाङो एख' नङा ओरै बाननानै लां गारिखौ बोरै सलायगोन गारि लांनाङा थाबाय आं सेरपासआव थांगोन आं दोङो खायसे खालामबाय थानालै लाङाबा हिनजाव गार' निजे हारसिं हाया मा एवदो हा मा ओंखाम एवदोलै सेरजा जालांनानै गलिफ्राव ओंखाम एवनायखौनो जालाङो गेस्टिक जालाङा इयो दे दिनैथ' आरो बाजार सासेया मा लाबोलायो नाफोरखौनो जानांगोनलै बेदर फिसा जाबाय थानो बाबाय दे मना हरफै फेना जाबाय बारु खिन्थु सुइसा जाला रोदा मोनसे बन हरबाय आरो इ रोदादोसो सुइचखौ अन खालामनांसिगोन जाबाय दे ओंखाम संसाबनायाव खिन्थु लासैयावसो खालामना हरबाय सुइचखौ गोसोआव जायासै आं दुगैनोसैलै बिराद गरम मोनदों है मायो गरमा मानसिया देलायनो हायाखै मार फेनबो गैया दासो थांलायबाय मा लाबोलायखो नोंलाय रौ बिरगाना लाबोदो माबा लकेलनि सुज्राव ज्राव नाया सुथाखाया होमबा माने आं नोंथ' हाथायाव थांदों आंनो खोन्थालांनांगौ गथ' अमा जायोनो बाबु आं होनलांदों अमा लाबोना दोनफाय मा होननानै गरमथार थानाया अमा बेदर जायोनो बाबु आं मा जानो लुगैदों हाथाय खालि अमा जायो नामा गरमाव
थानायाखै गरमथार थांलाय फैलाय फैथां ओइ फैसा गैया आंनाव माने लेथ्रा मानसिलै फैसा गैयाबा नाखौ बोरै लाबोखो नोङो आं ना जानो लुबैना ना लाबदो गरमदो नाखौ जालांनांगौ खमसे खम नो माबारै नो एक्सन बेदरा गरमथार आं हाथारला आंखौ सगाव थांनायदो मा बेदर मोनगोन गथ'नो आमथा गथ'खौ खन्थ'स्थ' खालामबानो जागोन नों जानायखौ नाङा नों जुदि जाया होनना नाखौ लाबदोबालाय लाबदोंमोन जानोबालाय गासिबो जागोन आरो ओहो मिथियानो 100 अमा मोनो गथ'नि आन्था इदिबा आंनि आन्था लाबना जाबालाय मा जागोन सं नोंहाबो ना लाबखादो आयाबो ना लाबखादो आहा गथ'आ अमा जानो लुगैदों मा होनलांदो लाबना दोनफैयाबा गथ'आ लाबबाय जमायैनो जासिगोन आरो नाङा मोनसेखौनो नाङा इयाव एक्सन लाना फै जि मोनो थुख्रा थुख्रि 100नि बेदरफोरखौनो बायनो लाजिखायो लाजिना होदो नों जानो लुगैनाङा बेदर मोनगोन आलु देवना होगोन गथ'फ्रा नाखौ ना बायदिखौनो मोनखाया ओंख्रि बायदि मोना भाजा बायदि मोना स्कुलाव फैना खमसे खम मोजां ओंख्रि मोनजायाबा रागा जोंफायो खोनादो मोजां मोनाबा रागा जोंफायो मोजां ओंख्रि मोनाबा बिसोरनो फ्राय नांगौ नै लायाबा लाबो आं लाबगोन आरो आं थाब फैखाया ओंखायनो माबोरै लाना फै ना लाबदो आंबो ना लाबबाय थफ्लासे ना लाबनानै आरो पारुला दाबो अमा जायो होननाय फैसा हरलायबाय अमा लाना फैलायबाय दासो दा नोंबो ना लाबबायबा नायानो मोननै जाबाय अमा थफ्लासे दा नों ओंख्रिखौ संदो पारुलां आरो गल्डेन बाराव ना लायलायबाय जायालाय माथो जों दा नाखौनो लाना फैनोसै हा खुमब्रा जानो हायालै आङो मैथादो सं गरमथार खुमब्रा जाया मैथादो नादो सं नों नादो जेखिजाया रुदुना जादो हे ते बेलेग संनानै आं खुमब्रा जारि आंनो बेलेग संना हो जायखिया पंकज नादो बेलेग संना हो इनिफ्राय रुमिरगाखौ पिसे एवइखो एसे आन्दानि जानांगौ जानायाव जाखानांगौ इनिफ्राय अमाखौ पारुला दा एवफायथिसै जानांगौलै मानसिनि जिबन थानायाव जानांगौ जायो लोंसै मानसि खायसो बबेबा लामा ससे थांबा ओंखारना साथा जानाय मायबानाय इनो लयनो खामानिया नोंहालाय सान्दुं बुसेयाव खायसे लिङाखै होनबा दा आंखो ना मोनजाया मोनजाबाबो बेखौनो लाना लायनो लेंहरदो नै थान लिंना लाबोबाय आं ना होननायखाय ना फिसा मोजां मोनो इयो मा ना मोनो दा थांसै आइला हाखर फोरानदो हेसर आं थैनोसै गरमा माबार देलायनाय हेसर आया सोमखोर जाबायानो मालाय दुब्लिफोरा लानोसै सेरेब गंसे लाबाय सेरेब गंसे लादो थुरा थुरनो माने हाजिराफोरनो होबोनोसै नाखौ बुरजा बिसिगोन आरो जाया होमबा अखा थायफैबाय बुरजा सिलामदोंमोन आङो हायालै अखा सकाय भाजासो मोनजासिगोन खोनानोसै मानसिफोरा बुरजाथार ना बेफारिफोरबो थांदों जोंना नै जोंहानि हाखर मोनफैबाय लोगोफोर हाखर फोरानदों बुंना लाङा लांनायाव लिंहरनायखौ फैबाय आरो गाजा सोरबाय थायो लांनायाव माबाथाय दैयाव हाबना दों बेफारिफोरा ना लांना फैबाय मना गिदिर लाना फैखादो आसलखौ नुफैबाय नै बेफारिफोरा एवदों दा खेबगुरा दा खे नै हमखांजोब्बाय इयाव मोनफैखाबाय आरो ना बारु डाइरेक्ट सिरफुनायावनो नाया सोफायदोसो ना फिसाया ना फानदो लोगोफोर नै दा बिखुनजो आरो फैसा हरफाखासिगोन ना फानाबा बेसे मोनो खै कुइन्टेलसो फानगोन हा नाखौ खै कुइन्टेलसो फानगोन 5 कुइन्टेल फैसाबो गैथारा जाखादो फैसा हरबाय आं ना बारु नों मारै खानसेन नामा एवनाय गैला एख' नाफोरखौ एवनांगो न'आव थांला गरम नाखौ लांजोबगोन
जादो सोदो लांफैबा मोनो खिन्थु बानानैसो खाया जोंहा आं आरो नोंसोरनि थाखाय ना फिसाखौनो बायना मोनजाखाया सोदो सोदो मा जाखाथाराखै बाथ्रा बुंदो नों नों आरो फारसेयाव बायनाय बिदि दानो मानो खेबदों जुमाय लोंलायबाला एबार जानो सानदोंसो नै लोगोफोर मानसिफोरा इखौ लोङा सानो नायनो बोरै एकदम मोनफैस्लाबनाय जुमायखौ दांग्रोदो बेदरजों मोननाय न'आव एवनाय नाङा नाङा जाया गथ'फ्रा नोंसोर ओरै फैदो ओरै फैदो हखांना सोनानै र' जाग्रोसो थाबायो मोनायावनो दै गलांखायो दे खामनाय लोगोफोर इखिनिखौ लांजोबनांगोन आं मिथियामोन आङो आयु देर बस्थायावबो माबा रुपसान्दा ना होफैदो बस्थानियावसो बिमाया मा न'नो नाया मानो बस्थानिखौसो आइ ना मानिखौ लांबाय गोदोरखौबा सोदो एवल' खबदैखौ बस्थायाव सोनोसै नामा बस्थायाव सोनो बस्थाया गिजि माथा दं दै गगोन नाया गनाय नङा मनायावनो जागोन बे नाया सिङाव बुजायो नोङो दे नै सोजोबना ला जाबाय थागोन ए लखबजोबनांगौ सायगोन दे मनायाव सो मानसि नांलायगोन नामा हमनो सोनो दे सोआ मानो दा खननो हागोन दे दा खननो हागोन दे गोलैजोब्बाय आरो खनसे लखबबाव फोरान जाबाय थानांसिगोन बेखौनो नेवमा ना थिखांनायाव नेंबाय नामा थांसै होनदो थब थब खायसो भिडिअ खालामनाखै मेंजोब्बाय आङो सान्दुं गोसोआव फट' लानाय नामा सान्दुं गैला फै जागोन फै इनिफ्रायनो दानस'गोन फै थाङाबा थांसैलां नै बोथोरा कटक थान्दा जादों मालाय फैजोब्बाय जोङो लामा ससेयाव अखा हाना होदो नायाबो अजन जा बोजोब्बाय आं नै बेथिंबो नाया मनासेखा मनासेबो नङा आरो मनासेबो ओइ फुया फुलायदिखाबो दै हाबदों खोना सिबोजोब्बाय लोगोफोर नै मनासे सायख'नो हागोन नाया एसर दसेनो अखायनाय बोरै जाजोबना जाबाय नङाबा मानसि लेंहरनानै रानना हरनोसै बें दोन बारा हराखै गैला सिबोजोब्बाय खर' माखा हा नोंखौ टपिकआव दोनदों आंखौ बाथ' ब्लग नङा टपिक लाखानांगौ बेखायनो नोंनि गोबावनि थाखायसो सिजादो नोङो लायनो थांबावाखै नों जुमाय लोङैबावाखै मिखि हा दै लायनो हरनानै गावखौ थान्दा जादों अखा हानानै बोथोरा थान्दा जाबाय लागाव सोरो मानो बायग'नाय ना उनावसो मिथिबाय ना बायखांबाय इयो फाल्लासे बारगोन ना फाल्लासे बारा जागोन ना ओइ नारदों बयसो ओइ गोरि ना मानिखौ जावबायना दोन रुपसान्दाबो दोङो रौबो दोङो जासिनाय बायला मास मोनसे थांखागोन एसे जाबाय थाबाबो ना बार' हा बिसोर ना फिसाखौनो जानो नागिरा लोगोफोर माने बिदिनो फख्रि ना बोबाथाय माबाखौ ना फिसाफोरखौ बिदिनो लांनो लिंहरो आरो लायो नै फाल्लासेनि बारा जागोन स्र फिथिख्रि थां नोङो संहैग्रोदो ओंखाम बुखोबाय आं रुपसान्दा मासेल' दंथारोमोन जानो हरबाय हो मासेल' मोनदों रुपसान्दाया फोरानजोबाखै नालाय जायाखै सायनानै फ्रिजफोराव सोना दोननो हासिगोन दे